खुलुमबाय लोगोफोर दिनै जाय मोनसे जाथायखौ आं नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों बे जाथाया दिल्लीनि कल्याणपुरियाव मैयासो जालांनाय जाथाय आरो बे जाथाया गासै दिल्लीबासिखौनो मोनसे सिन्तायाव खोलैलांदों आरो बे जाथाया ओरैबायदि जाहैदों सासे पुलिस कनस्टेबल आरो बे पुलिस कनस्टेबला गावनि हिन्जावखौ मार्केटाव माबाफोर बायनो थाखाय लाना थाङो स्कुटियाव आरो स्कुटियाव लाना थांनाय समावनो स्कुटियावनो हौवा हिन्जाव सानैनिबो माबा मोनसे बाथ्रा लानानै एसे बाथ्रा दान्थेलायनाय जायो आरो बै पुलिसा रागा जोंनानै गावनि पिस्तलखौ दिहुननानै बै गारि सायावनो हिन्जावखौ गावथारो आरो बे जाथायखौ बेयाव खाथियाव थानाय साब्रै साबासो सुबुंफोरा नुनानै बै हिन्जावखौ हस्पिटालाव लाना थाङो आरो हस्पिटालाव लांखांनानै सिकित्सा जाबाय थानाय समावनो बे हिन्जावा जिउ गोमालाङो आरो बै हौवाया बै गावखांनानै जेब्ला हिन्जावखौ गुबुन सुबुंफोरा हस्पिटालाव लाना थाङो बै समावनो बियो बिनिफ्राय खारखुमा लाङो। दा पुलिसा बिखौ नागिरगासिनो दोङो आरो मब्ला नागिरना मोनगोन बेथ' उननि खोन्था, नाथाय बे भिडिअआव आं नोंथांमोननो खोन्थागोन हौवाफोरखौ मा रखम बेबहार खालामबा हिन्जावनि थाखाय एट्रेक्टिभ जायो, हिन्जावखौ मोजां मोननाय जायो, बा हिन्जावफोराबो न'खरखौ जुदि शान्ति लाखिनो गोनांबा मा खैथामान नियम मानिना सलायबा न'खराव दावराव दावसिया खम जायो, नांलाय खमलाया खम जायो, अनज्लायलायनाया बारायो। बेखौ आं मोनबा नोंथांमोननो मेन जिथु नियम बेखौ खोन्थागोन जायखौ मानिना सलिबा आसा खालामो नोंथांनि न'खराव जेब्लाबो दावराव दावसि बा नांलाय खमलाय जानाय नङा। आरो बे मोनबा रुलनि फारसेनिफ्राय आं खोन्थालांगोन, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। जायफोरा भिडिअआव गोदानै फैदों आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय, मानोना आं बेफोरबायदिल' भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो जेराव रियेल जाथायफोरखौ लाबोयो आरो बिनिफ्राय जोङो मा सोलोंनांगौ बेखौ नोंथांमोननो आङो डिटेल्सै खोन्थायो। फैदो भिडिअनि जिथु मेन खोन्था, जाय जाथाय बेथ' जाथाय जालांबायानो थागोन, बेखौ दोनथ'नानै जोङो बे जाथायनिफ्राय मा सोलोंनो मोनो। बयनिख्रुइ फार्स्ट पइन्टआ जाबाय सनमान। मोनसे सम्पर्कआ अब्लासो गोबाव सम टिकिनानै थायो जेब्ला सासेया सासेखौ सनमान होगोन। बेयाव बिमा बिफाबो जानो हानाय, बा फिसाजो बिदाबो जानो हानाय, बा हौवा हिन्जावबो जानो हानाय। जायखिजाया सम्पर्कआव सासेया सासेखौ सनमान होयोबाथाय, सासेया सासेनि बाथ्रा खोन्थाफोरखौ सनमान होलायोबाथाय अब्लासो बे सम्पर्कआ गोबाव समहालागै तिस्थियो। नेक्स्टआव खुलायै रायज्लायनाय। खुलायै रायज्लायनाया जोबोद मोनसे इम्पर्टेन्ट बाथ्रा सानै मानसिनि गेजेराव सम्पर्कखौ मोजां लाखिनो गोनांबा। सासेया सासेनि सिगाङाव जि रायज्लायनो गोनां जायो बा माबाफोर बाथ्रा दोङोबाथाय खुलायै रायज्लायनांगो, जे एसे लाखुमानानै एसे रायज्लायनाय बेफोरबायदिबा बै सम्पर्कआ बारा दिन तिस्थिया। जायखिजाया बाथ्राखौ नोंथांमोना खोन्थानो नाजादोंबा पुरा खुलायै फारसेनिफ्राय खोन्थाजोबनाया मोजां। मानोना नोंथांमोना प्राय नुनो मोनो जे सोरबा माबा मोनसे बाथ्रा खोन्थानो नागिरदोंमोन नाथाय खोन्थायासै, अब्ला नोंथांनि दिमागाव बै बाथ्रायानो एनि टाइम गिदिंबाय थायो जे मा बाथ्रामोन मानसिखौ आरो टेनसनाव खोलैयो। बिनि थाखाय जायखिजाया बाथ्रा सावरायोबाथाय फारसेनिफ्राय लास्टसिम मोजाङै खुलायै खोन्थानाया मोननै सम्पर्कखौ लाखिनो थाखाय जोबोद इम्पर्टेन्ट। थार्डआवनो जाहैबाय अननाय आरो बिनि खामानिखौ गनायना लानाय। जेरै फिसा खामानियावनो हमना ला हाजिरा मावो बा जायखिजाया खामानि मावो हौवाया, गरिब न'खरफोराव बांसिन जोङो बेफोरबायदि नांलायलायनायखौ खोनानो मोनो। मानोना सासेनि सायाव सासेया सनमान होआ बा अनलायलायनाया खम जाहैयो। थाखा फैसानि अभाबाव हयथ' हिन्जावनो माबाफोर होफैनो हायाखै, बा हौवाया माबाफोर लुगैदो बेखौ मोनाखै, बेफोरनि थाखाय बांसिन गोरिब न'खराव बेफोरबायदि बांसिन दावराव दावसिखौ खोनानो मोनो। बिनि थाखाय अनज्लायलायनाया जोबोद मोनसे इम्पर्टेन्ट बाथ्रा। सासेया सासेनि बाथ्रा खोन्थाजों लोगोसे बियो मा खामानि मावनानै फैदो बेखौ धन्यबाद होनांगो, बेखौ साबायखर होनांगो, जे मा खामानि मावना फैदो
बेखौ मावनायखौ मिथिनानै नोंथाङा निजेनो बुंनांगोन जे खोब मोजां जादों दे बेखौ मावना फैदो बेफोरबायदि बाथ्राखौ धन्यबाद होनांगौ बेखौ साबायखर होनांगौ जे मोजां जादों खामानिखौ मावना फैनाया फर्थआव जाहैबाय सानफ्रोमबो हौवा हिन्जाव जुदि जादोंबाथाय घन्टासे सम सानैबो हारसिङै सम एसे स्पेन्ड खालामनो नाजानांगौ मानोना हौवा मानसियानो जाथों हिन्जाव मानसियानो जाथों हौवा हिन्जाव जानाय लोगो लोगो सासेया सासेखौ जुदि टाइम होलायनो मोनाबाथाय जे हिन्जावाबो न'नि खामानियावनो बेस्थ' मावगासिनो दङ जोबनो थाङा हौवायाबो गावनि खामानियाव बेस्थ' सानसे मेंनानै फैनानै दसे हिन्जावजों दुखु सुखुनि बाथ्राफोरखौ सावरायनांगौ मा खालामबा मोजां जागोन मा खालामबा मोजां जाया बेफोरखौ गासैखौबो दसे सम 1 घन्टा समय मबाइलफोरखौ गोजानाव दोननानै किसुमान न'खरफोराव नुनो मोनो जे हौवाया माबाफोर खोन्थाबाय दङ हिन्जावा मबाइल नायनानै होननानै खोनासंबाय दङ बेफोरबायदिबा हौवा मानसिफोरा जोबोद तान मोनो आरो हिन्जावाबो जुदि माबाफोर हौवानि सिगाङाव खोन्थाबाय दङबाथाय बेखौ गोसो होनानै खोनासंनांगौ मबाइलफोरखौ बा बाखि खामानिखौ दोनथ'नानै मोजाङै खोनासंबाथाय अब्ला मा जायो सासेनि सायाव सासेनि माने फोथायनाया बारायो जेरै नोंथाङा माबा मोनसे खोन्थाबाय दङ बेखौ खोब इन्टारेस्ट जुदि खोनासंदोंबा नोंथाङा सानगोन जे नोंमारगौ आंनि बाथ्रा खोन्थाखौ बियो खोनासङो बा बै सासेयाबो बिदिनो सानगोन लास्टाव मोनसे जोबोद इम्पर्टेन्ट बाथ्रा बे इम्पर्टेन्ट बाथ्राखौ नोंथांमोना अराय सम बेखौ मानिनानै सलाय अब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन जे बे मोनबा रुलखौ जुदि नोंथाङा न'खराव बाहायदोबाथाय नोंथांमोना नाय जे न'खराव नांलाय खमलाया खम जाबोगोन न'खराव सान्ति मोनसे फैगोन गतिके लास्टाव जाहैबाय सासेया सासेखौ हेफाजाब होनाय जोंनि जिउनि जिथु सम बे समा अराय सम माने समान लेभेलाव थांबाय थाया माब्लाबा दुखुबो फैगोन माब्लाबा खस्थ' फैयो माब्लाबा तान फैयो खैफोद फैयो बै समाव सासेया सासेखौ हेफाजाब होनांगोन सासेया सासेखौ सापर्ट खालामनांगोन अब्लासो बे संसारा मोजाङै सलायलांगोन ओरैबायदि नङा जे सासे हौवाया मोनसे खोब खैफोदाव गोलैदो धार दुपार नांदो बा थाखा फैसा गैया जादों बै समाव जुदि आरो न'खराव फैनानै हिन्जावा केस होनबाय थाबाथाय बे हौवाया गावखौनो मा सानगोन माबायदि हिन्जाव आं मोनखो बा आंनि न'खरा आङो जिबनखौ आंनि न'खरखौ मोजां खालामनो थाखाय बा न'खरा सान्तियै थाथों होननानै बाहेराव खामानि दामानि मावनानै फैयो नाथाय न'आव फैनाय लोगो लोगो आंनि हिन्जावा बेफोरबायदि केस खालामबाय थायो अब्ला नोंथाङा साननानै नाय बै सासे मानसिया माबायदि जिबन खाथायनो गोनां जायो गतिके बे मोनबा रुल्सखौ जुदि मानिना सलायोबाथाय आं आसा खालामो नोंथांनि न'खराबो मोजाङै थागोन आरो आसा खालामो नोंथांमोननि न'खराव बेफोरबायदि दावराव दावसि जायाथों आसा खालामो नोंथांमोननि न'खरा मोजाङैनो सोलिलांबाय थाथों बेखौनो बुंनानै आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबस्रांनोसै आरो लोगो मोनगोन बेफोरबायदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव अब्लासिम गोजोन्थों।